खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 19 मार्च मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गावनि थांखिखौ जाफुंहोनायाव नोंथाङा गुबुननि थुलुंगा मोननो हागौ। गोजौ फारसे दावगालांनो हागोन। बृष राशि। बेराम आजार सोमजिनो हागौ। सांग्राङै थानाया गाहाम जागोन। गाज्रि सान। मिथुन राशि। फिसानि मोजां फिथाइ मोननो हागौ। नखराव सुखु फैगोन। मोजां सान। कर्कट राशि। गोबाव समनिफ्रायनो हास्थायना थानाय मुवाखौ मोनफुंनाय नङा। गाज्रि सान जागोन। सिंह राशि। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा मोननो हागौ। दोहोन दौलत बांगोन। मोजां सान। कन्या राशि। नोंथाङा बायदि मोजां हाबा मावनो खाबु मोननो हागौ। मोजां सान जागोन। तुला राशि। आखायाव रांखावरि गैयैनि जाहोनाव गिदिर जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। नखराव सान्थि गैयै जागोन। वृश्चिक राशि। मोननो लुबैनाय बेसादखौ मोनैयाव गोसोखौ गाज्रि मोनखांबाय थानो हागौ। गाज्रि सान जागोन। धनु राशि। लोगोथिनि गेजेराव सोमोन्दोआ गोरा जागोन। अनलायनानै थानो हागोन। मोजां सान। मकर राशि। गोसो थोलायनायनि गेजेराव अनलायनाया बांगोन। रंजा खुसिनि सान जागोन। कुम्भ राशि। नोंथांनि मोजांखौ नुनानै सुथुरा नोंथांखौ गुबुननि सिगाङाव बांसावनो हागौ। गाज्रि सान जागोन। मीन राशि। गोजान लामा दावबायनायाव खैफोद सोमजिनो हागौ। एसे खेल लानानै दावबायनाया गाहाम जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। बिखुं सानाय, हान्थु सानाय, फाफ्लियाव सानाय, साइटिका आर्थराइटिस नार्भजों सोमोन्दो गोनां बेराम जानायफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। बङाइगावआव थानाय यामाहा श'रुमनि साखाथियाव थानाय रेमेडिकस बरपारायाव फैगौ 19 खालार मंगलबार खालि डक्टर शम्भु कुमार सिंहआ फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय 5 रिंगासिम बेसेन नाङै सावस्रि सिबिथाय बादायाव नुजाथिफैगोन। बेवहाय गाहायै बिखुं सानाय, हान्थु सानाय, फाफ्लियाव सानाय, साइटिका आर्थराइटिस नार्भजों सोमोन्दो गोनां बेराम आरो गासैबो रोखोमनि बेमारफोरखौ बेवहाय फाहामनाय जायो। रेबथुम एबा मुं थिसननो थाखाय 100 रां लानाय जागोन। गोबां मिथिनो थाखाय 9954341429 आरो 7002153489 बे नाम्बाराव सुलाद लानो हागोन।